live. Long live, long live. BPF, long live. Long live, long live. Hanuman Jindabad. Jindabad, Jindabad. Hanuman Jindabad. Jindabad, Jindabad. Hanuman Jindabad. Jindabad, Jindabad. Kuchandranagar Jindabad. Jindabad, Jindabad. Kuchandranagar Jindabad. Jindabad, Jindabad. Kuchandranagar Jindabad. Jindabad, Jindabad. Jagnilago Hadrama. Hadrama, Hadrama. Jagnilago Hadrama. Hadrama, Hadrama. Jagnilago Hadrama. Hadrama, Hadrama. Hanuman Jindabad. Jindabad, Jindabad. BPF, long live. Long live, long live. BPF, long live. Long live, long live. Jarbari Primary Jindabad. Jindabad, Jindabad. Jarbari Primary Jindabad. Jindabad, Jindabad. Monolga Block Jindabad. Jindabad, Jindabad. Gore Gore BPF. BPF, BPF. Gore Gore BPF. BPF, BPF. Goli Goli BPF. BPF, BPF. Goli Goli BPF. BPF, BPF. BPF Jindabad. Jindabad, Jindabad. धन्यवाद सोरना मिडिया आरोखि आरो UPPL नि प्राइमारिनि लोगो आफादगिरि बिथां खान्द बर' बिथाङा UPPL दोलोखौ नागारनानै BJP आव फैनायनि BPF आव फैनायनि उद्देश्यनि सायाव गुसुङै बिथाङा बुंगोन बेखौनो खावलायनाय जाबाय नोंथाङा मा जाहोननि थाखाय UPPL खौ नागारनानै BPF आव फैनो गोनां जाखो दिनै बेलासि समाव जोंनि बे बड'फोर गामियावहाय जयैनो सेरेमनि लाफैनाय साबनि बोसोनबादि जोङो दिनैहाय माखासे जोङो जयैनो जाबाय जोङो बे UPPLनि सासे आंबो आगुनि भाइस प्रेसिडेन्ट दा जोङो नैबे BPF आव फैनायनि खार'ना जोंहा अनेकथा जाहोन दङ आं जों बेखौ बुंजोबाबाबो जोङो जागोन माखासे जिनिसखौ जोङो बुंजोबला दा बेखौ बुंनांगौबा जोङो दसे समनि थाखाय बे जिनिसा जोबनाय नङा अनेकथा क्राइटेरिया दङ दा जोङो बे सारखौ प्रमद सारखौहाय जोङो मोजां मोननानै जोंनि गासिबो जोंनि बड'फोर गामिनि माखासे UPPL माखासे BJPनि मानसिफ्रा दिनै माखासे दैदेनगिरि दं माखासे पाब्लिकफोर दं गासिबो गामि दरसेनि जोब गासिबो जोङो जयनिङाव जाफैजोबबाय आरो माखासे दंबावो होमबाबो 30-40 जनसो दंबावो बेखौ जोङो नेक्स्ट टाइमावहाय जोङो बेखौ खालामगोन होननानै आं आसा थाबाय जों सारजों रायज्लायनानै होमबाबो बे मासनि गेजेरावनो जोङो माखासे पाब्लिकफोरखौबो जोङो खालायनो थांगासिनो दं दिनै टटेल खयजन जयनिं जादों दिनैहाय जोङो 130 जन जाबाय आरोखि गामि दरसेनि जोब आरो दंबावो जोंना बेल' नङा गासै 300नि बारा दङ माखासेफ्रा माने दस्रा खामानि मावनाय दङ सोरबा ओमफ्राय बायदिसिना हाजिरा मावनाय दङ जोंनि बाहाय माने इनभेस्ट जानो हायासै बे सम जोङो एसे समाव जों बे जिनिसखौ खालायफिनगोन होननानै जोङो आसा खालामबाय आदामना मा दोलोनिमोन जोङो सिगांहाय माने UPPL दोलोनिमोन जोङो दा BPF आव जोङो सारखौ मोजां मोननानै जोङो दा जगदान जाबाय आंजों लोगोसे दा दिनै 130 जना जयेन जाजोब्बाय ओमफ्राय बिनिफ्राय बाखि दंबावो बेबो एसे समनि गेजेराव जागोन बेखौ आङो आसा खालामो आंनि बुंनांगौआ बेनोसै सारनि जानानै आङो खामानि मावनो बिराद गोसो रंजानाय दङ आं सारनि खामानिखौ आं मावलांबाय थागोन बेखिनियानो सोलोंसै